Hallelujah, praise the Lord. गिबिथारावनो जोंखौ सोरजिग्रा, जोंखौ दाग्रा, जोंखौ जेब्लायबो सान्थि आरो गोजोननायजों गुमदेनग्रा सोरजिगिरि बिफा इसोर प्रभु जिसुखौ आं बे समाव हामबाय आरो हामबाय होनदों। आरो लोगोसेयै आंनि बे थार जिउनि लामा इउटुब चेनेलखौ नायबाय थानाय नोंथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय आरो साबायखरखौ गिबिथाराव हरग्रोनाय जाबाय। आंनि अनज्लायग्रा बिदा फंबाय लोगो लोगोरि नोंथांमोन, आङो बे समाव इसोरनि गिदिर अननाय आरो बिनि गाहाम दैदेननायखौ मोननानै गुसुं इसोरनि बाथ्रा बुंनो थाखाय मोनसे टपिक लानानै बे समाव फैबावबाय। बे टपिकआनो जाबाय इसोरनि रायजोआव हाबनो जों गोहो गोरा जानांगौ। नोंगौ अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोङो इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय जों जिउआवहाय गोहो खालामनांगौ, साहस खालामनांगौ। जों इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय जों माब्लाबाबो नारभास जानाङा। बिनिखायनो पाउला एफिसास मण्डलीयाव थानाय इसोरखौ फोथायग्रा बिदा फंबायफोरखौ इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय आरो बिसोरखौ साहसवान जानो थाखाय लाइजाम लिरहरदोंमोन। आरो बे लाइजामफ्रा जों साफ्रोमबो इसोरखौ फोथायग्रा सुबुंफोरनि थाखायनो। फै अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, अब्ला पाउला एफिसास मण्डलीयाव मा लाइजाम लिरहरदोंमोन जों बिखौ गिबियाव नायग्रोनि। जों बिखौ मोननो हायो एफिसासनि 3:12 बेबायदि बुंदों, ख्रिस्ट'जों खौसे जानायाव आरो बेखौ फोथायनायजों जोंहा इसोरनि सिगाङाव थांनो गोहो दङ। बेनिखायनो आङो खावलायो नोंसोरो गोहो गैयि दाजा, मानोना नोंसोरनि गाहामनि थाखायनो आं सैनांदों। प्रेज द लर्ड। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जों बहाय मोननै बाथ्राखौ जों सेबखांनो हायो। पाउला कलसिया मण्डलीयाव इसोरखौ खुलुमग्रा सुबुंफोरनि गेजेराव मा बुंदों? 1 नम्बराव बुंदों ख्रिस्ट'जों खौसे ना, ख्रिस्ट'जों खौसे। आरो 2 नम्बराव होनदों मा? फोथायनायजों। जों फोथायनायजों जोङो मा इसोरनि रायजोआव हाबनो हानायनि अधिकारा जोंहा दङ। नंगौ अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोङो जिसु ख्रिस्ट'जों जों खौसे जानांगोन। जों 1 नम्बराव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जों खौसे जानांगोन। जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनांगोन। जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिउआव जोङो दोननांगोन। बे इसोरनि थाम्बुनि सिङाव जोङो थाग्रा सुबुं जानांगोन। जों जेब्ला जिसु ख्रिस्ट'जों खौसे जागोन, अब्ला जोंहा बिफा इसोर प्रभु जिसुनि हेफाजाबनि दारै जोङो सोरगो रायजोआव हाबनो हानायनि अधिकार, बे अधिकारखौ बिफा इसोरनिफ्राय जों मोननो हागोन। आरो मा? नैथियाव जों बे बिफा इसोर प्रभु जिसुखौ जों फोथायनांगोन। बे इसोर, बे अनख, बे दयालु इसोर, बे नोंखौ सान्थि, गोजोननाय, रंजानाय होनो थाखाय दिनै लेंदों। नों बिखौ फोथायनांगोन। जिसु ख्रिस्ट'आ नोंनि थाखाय, आंनि थाखाय बे संसाराव मानसि महरै फैदों आरो नोंनि गासै मावनाय दायफोरखौ क्रुसाव बियो रुजुनदों। नों बिखौ फोथायनांगोन। जिसु ख्रिस्ट'आ नोंनि थाखाय बिसार खालामजादों। नोंनि थाखाय बियो दुखु सैनांदों। नोंनि थाखाय बियो क्रुसाव बलिदान जिउ हगारनांदों। आरो बे सानथाम हरथाम गोथै हाखराव थानानै बे गोथाङै सिखांफिनदों। नों बिखौ फोथायनांगोन। आरो बे फोथायनाया नोंनियाव दङब्ला सोरगो रायजोआव हाबनो हानायनि अधिकारखौ, गोहोखौ
बिफा इसोर प्रभु जिसुआ नोंनो होगोन। बेनिखायनो पाउला इफिसास मण्डलियाव थानाय इसोरनि फिसाफोरखौ बुंदों गोहो गैयि दाजा। मा गोहो गैयि दाजा। नंगौ जों दिनै इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय जोङो साहस खालामनांगोन, जों गोहो खालामनांगोन। जोंनि जिबनाव गोबां समस्या फैयो, गोबां आनजाद फैयो, गोबां थारना फैयो। बे गासै समस्याफोरनिफ्राय जोङो देरहासार जानो हानायनि गोहोखौ सक्तिखौ जों बाहायनांगोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोङो समस्याजों जों थारनाजों जों माब्लाबाबो फेजेन जानो नाङा। जों साहसबान, जों बोलोग्रा जिसु ख्रिस्टखौ जोंनि जिउआव दोननानै जोङो मा गोहो गैयै जायालासे गोहो गोरा जानानै जों बिफा इसोरनियाव जों थानांगोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोंहा अधिकार दङ। साफ्रोम जिसु ख्रिस्टनि फिसाफ्रा सोरगोआव हाबनो हानायनि अधिकारा दङ आरो बे अधिकारखौ नों मोनगोन एकमात्र जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों। नों मोनगोन जिसु ख्रिस्टजों लोगोसे खौसे जानायनि गेजेरजों। नों मोनगोन जिसु ख्रिस्टनि मोनफ्रोमबो हुकुमफोरखौ मानिनायनि गेजेरजों। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो दिनै पाउला इफिसास मण्डलिनि गेजेरजों दिनै जोंखौ साबधान बानि होदों। इफिसासनि 4:17 फरायब्ला जों मोननो हायो। बाहाय बुंदों, फोरबोनि मुङै आङो नोंसोरखौ साबधान खालामो। नोंसोरो संसारिफोर बादि खामिनो नांलिया, बिसोरनि साननायफ्रा उदाय धारा। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो जोंखौ मा बुंदों? जों दिनै इसोरखौ मोननाय, इसोरखौ फोथायग्रा सुबुंफोरखौ दिनै पाउला साबधान बानि होदों। दिनै संसारनि गाज्रि रंजानायफोरनिफ्राय, संसारनि गाज्रि जानाय सोबनायफोरनिफ्राय, संसारनि गाज्रि थाबायनायफोरनिफ्राय, संसारनि उदायथारै आखल आखुफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दिनै जोंखौ पाउला जोंखौ साबधान बानि होदों। बे जोंखौ खावलायदों साबधान जानो थाखाय। नंगौ जों दिनै ख्रिस्टियान जिबनाव गोथां जिबनखौ, सोरगो रायजोखौ मोननो थांनायाव जों गोबां बिसयाव जों साबधान जानांगोन। जों जुदि संसारिफोर बादि जायोब्ला, संसारनि रंजानायाव गोजोबनानै थायोब्ला, संसारनि गाज्रि जानाय सोबनाय फेग्लुंनायाव जों जुदि गोदोनानै थायोब्ला, उदायै लामाफोरजों जों हान्थियोब्ला, जोंनि जि ख्रिस्टियान जिबननि नोजोर, जि थांखि, बे थांखिखौ मोनफुंनो थांनायाव जों फेलें जागोन। जों फेलें जागोन जों जुदि जिउआव साबधान जानो हायाब्ला। दा बेनिखायनो जोङो जि इस्सा दङ जोंनि जिबनाव, बे इस्साखौ मोनफुंनो थांनायाव जों माब्लाबाबो गोहो गैयै दाजा। जों साहस खालामनांगोन, जों साहस खालामनांगोन। जोंनि गेजेराव जिखि समस्या, जिखि आनजाद, जिखि धारना, जिखि आंखाल फैया मानो, जों गासैखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै फेजेननो हानांगोन। जों साहसबान जानांगोन जिसु ख्रिस्टनि मुङाव। नंगौ जों गोबां समाव मानसि हिसाबै जों नारभास जायो, जों दुरबलता जायो। जेब्ला जोंनि गेजेराव समस्या फैयो, धारना फैयो, जों नारभास जायो। नाथाय इसोरनि बाथ्राया बुंदों, नोङो माब्लाबाबो दुरबलता दाजा, नोङो नारभास दाजा। मानोना नोंजों लोगोसे बिफा इसोरा लोगो लोगो दं। बिफा इसोरा नोंजों लोगोसे लोगो लोगो दं। नाथाय नोङो मा
बाइबेला बुंदों सिगां बिफा इसोर प्रभु जिसुजों लोगोसे नों खौसेयाव थानांगोन आरो मा बिफा इसोरखौ नों फोथायनांगोन आरो नों जिउआव गोहो साहसबान जानानै बे इसोरनि फारसे नोजोर होनानै थाबायनांगोन अब्लानो सोरगो रायजोआव हाबनो हानायनि अधिकारखौ नोंथांनो आंनो जों बयनोबो बिफा इसोर प्रभु जिसुआ होगोन अनलायग्रा बिदा फंबायफोर फै अब्ला जों दिनै गोहो खालामनि जों साहस खालामनि बिफा इसोरजों जों लोगोसे थानि जोंनि ख्रिस्टियान जिबननि जि थांखि सोरगो रायजो जों बिखौ आवग्रिनि आरो जों जेब्लायबो बे बिफा इसोर प्रभु जिसुखौनो जों बाखनायनि हालेलुया हामबायसै अनलायग्रा बिदा फंबायफोर बेखिनि गुसुं इसोरनि बाथ्राखौ बुंबाय बे बुंनायनि सायाव आरो बे इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंग्रा साफ्रोमनि सायाव इसोरनि बोरा थाथोंसै आमेन।